बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो राङारि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा दंमोन। नाथाय माब्ला मोनगोन बे रांखौ? आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव गावनि जिउखौ बाउसोमनानै मुंख्लं जानांनाय नखरफोरनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों राङारि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा मख'नाय दंमोन। नाथाय दिनैसिम रावबो मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा बे राङारि अनसुंथाइखौ मोननो हायाखै। बेनि थाखायनो दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सुन्द्रिजरा गामिनि मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा थाबैनो राङारि अनसुंथाइखौ होनांगौ होनना बिटिआर सरकारखौ खावलायहरदों। आंनि मुङा पबित्र नार्जारी, गामिया जाहैबाय सुन्द्रिजरा फरेस्ट भिलेज। जोंखौ लेंहरनायनि खारना दिनै मिडियाखौ लेंहरनायनि खारना जाहैबाय जोङो बहाय गोबां मुंख्लं नखरफोर दङ, गैयाब्लाबो 7-8 जनसिम दङ मुंख्लं नखरफोरनिफ्राय बहाय उपस्थित जाफैदों। दा जोङो मिडिया नोंथांमोनखौ लेंहरनायनि खारनानो जाहैबाय जोंहा दासिमबो जेसेबां जोंनि गामिनि मुंख्लं नखरफोर दङ, जोङो दासिमबो सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननाय जायाखै। जोङो सरकारनिफ्राय जुदिसा बे अनसुंथाइखौ मोनोब्ला नखरफोराबो जोंहा थांनानै थागोन। दा बेनिखायनो सरकारनिसिम खावलायदों बे मिडियानि गेजेरजोंहाय। दा बेनिखायनो सरकारा जोंनो बे मुंख्लं नखरफोरनो जे 5 लाख थाखा होनांगौ, बेखौहाय सरकारा जेन' बे मुंख्लं नखरफोरनो होयोब्ला जोङो खुबनो नखरफोरनिफ्राय सरकारखौ जोङो सरकारनिसिम जोङो गोजोननायखौ जोङो मोनगोन होननानै जोंनिफ्राय बे प्रेस मिटनि गेजेरजों सरकारनिसिम मिथिहोहरनाय जाबाय आरो। आंनि मुंख्लं जानाय नखरनिफ्राय जे सन्जय नार्जारी, बियो जाहैबाय आफादावहाय सानजासा नार्जारी। बियो बामोनगाव आमलायगुरि होननाय जायगायावहाय बियो रुंसारि जानानै थांदों। दा बियो मा प्रसेसै बियो रुंसारि जादों जों बेखौहाय दासिमबो मोजाङै मिथिनाय जायाखै। दा बेनिखायनो जोङो मुंख्लं नखरफ्रा साफ्रोमबो सरकारनिफ्राय अनसुंथाइखौ मोनोब्ला जों गोजोननाय मोनगोन। औ, आं मुंख्लं नखरनि आं बिदा। माबा नामाथ' बारना होनोमोन, ओमफ्राय आफादाव बिसोमोन होनना बुङो। मा आफादाव दङ? बे NDB-आवनो बियो। सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ गैया, सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै। मा खावलायगोन दा सरकारखौ? दा सरकारखौ जों खावलायदों जेन'बा जिथु सिगां बिटिआर रेकर्डआव जिथु लिरनाय दङ बे हिसाबै जों लुबैदोंमोन। लुबैनाया दा दिनैसिमावबो जोंखौ जेबो खबर लाफैनाय जायाखै। जों बै बाराव थांदोंमोनबो, जों फेरेंगा साराव थांदोंमोन, जों 3 मानसि जानानै। फेरेंगा सारा बुंदोंमोन बे समावहाय जिथु बे नोंसिनि माबायावहाय जेसेबां डाटाव दङ नोंसोर बेखौ गासिबो मोनजोबगोन, बेफोरबायदि खोथाखौ बुंदोंमोन। जों आसा खालामदोंमोन दिनैसिमाव बेफोरबायदिनि थाखाय जों खबर हरफिननायबो जायाखै। साबेसे दं गामियाव? जोंनि गामियाव 2 दङ। सानै? औ, 2 दङ जोंनि गामियावहाय। बसाबिलाव? औ, बसाबिलाव 2 दङ। नोंथांमोना साबेसे जमा जादों? जोंबो दङ दा मथा मथि 7 जनसो दङ जोंनि बेवहाय दा। औ, नोंथांमोना जयै सरकारखौ मा खावलायगोन बे समाव? दा जयै जोंथ' सरकारखौ जों बेखौनो खावलायदोंमोन जाहाथे बेफोरबादिखौ अनसुंथाइखौ हरोमोनब्ला जों गोजोननाय मोनगौमोन। बेनो जोंनि खावलायनाया आरो। কি হে বকুল? মোক চোক গোপনা আহিছা যে? তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন? নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে। দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে। কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয়, তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ। ঠিকেই কৈছ। এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া। তই জাননে, এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে। ৰাইজে ভোট দিছিল নহয়, তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া। তাকেহে BTC-য়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে। অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক, নাঙলৰ ছবিত পোত দিয়ক। 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি। BPF-ৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন, সম অধিকাৰ।